बिन आरोबाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मुनमुन ब्रह्मनि सायाव गोग्गोम बांबुंथाय। बेबाराव रनजित बसुमतारीया मुनमुन ब्रह्मखौ साल बिफां सेवनायजों रुजुदों। मुनमुन ब्रह्मआ सासे रोदा सेवनाय सालमुरासो। थारैनो माबायदि साल बिफां मुरानि सेवनाया? फै जों नोंथांमोननो बे साल बिफां सेवनायखौ फोरमायलांनि। हाबाफारि बायदि फटबजरा मंगलाजरा कमिटिनि नब्लाङाव दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गेदेरथार जयनिं हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फटबजरायाव नुजाथिफैना बिबुंथियाव बुङोदि मुनमुन ब्रह्म बिथाङा सासे सालमुरा सेवनायसो। बे सेवनाय सालमुराखौ बुखुना गोदान साल बिफां गायनो नागिरदों होनना बिबुंथियाव बुङो। लोगोसे बुंबावोदि साल बिफांखौ गोदानै इउपिपिएल हान्जाया गावनि आखाइजोंनो गायजोबगोन होनना गोख्रों बिबुंथियाव मख'बावो। क'क्राझार जिल्ला फटबजरा महकुमानि सिङाव थानाय मंगलाजरा कमिटिनि नब्लाङाव दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव गुबुन गुबुन हान्जानि जेरै बारग' एनडिबि आरो एनएलएफ बे हान्जानिफ्राय जथाय सा 30 आखाइ हमफैयो आरो बिपिएफनिफ्राय सा 5निबो बांसिन सोद्रोमाफ्रा आखाइ हमफैयो आरो लोगोसे ओनसोलारि सुबुंफ्राबो गोबां आखाइ हमफैयो। गासै 90 सानि बांसिन दिनैनि हाबाफारियाव इउपिपिएलनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आखाइ हमफैयो। बिथां बसुमतारीया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव साल बिफां मुरा सेवनाया माबोरै फै जों जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों मिथिनो नाजानि। दिनै 68 सा जयनिं जादों। 26 साया एनएलएफबि आरो एनडिबिनिफ्राय, बाखिया बिपिएफ आरो एएडिएफनिफ्राय गासै 68। गोजोननाय मोन्दों फटबजरा जिल्लायावहाय दिनै इउपिपिएल दोलोआव मुनमुन ब्रह्मनि जा एक्टिभिटिस, बे एक्टिभिटिसखौ मोजां मोनैनि जाहोनाव गासैबो जाथि जनगोष्ठीया इउपिपिएल दोलोआव दिनै जइन जादों। मानोना मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएलआल' मोनसे पार्टी, जाय पार्टीया मुसलमानफोरनोबो सुरक्षा होगोन, जाय पार्टीया आदिबासीफोरनोबो सुरक्षा होगोन, जाय पार्टीया ट्राइबेल इन्डिजिनियास कमिउनिटिनोबो थांना थानायनि राहा लामाखौ आबुङै होनो नागिरदों। मानोना नैबे जोंनि सरकारा 15 डिसेम्बर खालि जोंना बोसोरथाम जागोन आरो जोंना बोसोरनै दंबावो। बोसोरनि गेजेराव जोङो अकल ट्राइबेल बर'निल' नङा, गासैबो जाथि जनगोष्ठीनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो नागिरदों। जायनि बै हानि जेंनानि थाखायनो जोंनि समाजावहाय दिनै नांलाय खमलाया बारा जादोंमोन। बेखौ जोङो फोजोबनानै सेटेल खालामनानै जों मोजां समाजाव गायनायनि खामानिखौ मावलांगोन। डेफिनेटलि 100%। मुनमुन ब्रह्मआ गावखौनो साल दंफां होननानै बुंदों। मुनमुन ब्रह्मआ सासे रोदा सेवनाय सालमुरासो। बेफोर सालमुराफोरखौ बुखुनानै जोङो गोदान दंफां साल गायनो नागिरदों आरो बेवहाय बे साल दंफाङा इउपिपिएलनि आखाइजों गायजाजोबगोन।